नै जा मोजां ना जा मोजां बरिया खामाराव सिखा लहाखौ माबोरै बानायनाय नै लहाजोंनो सिखा बानायदों आरोना मोजां मोजाङानो नै गंसे सिखायाव मा दाम मोनो ओरैनो 110 120 गंसे सिखायाव आरो ना फिथाइनायाव आरो ना मोजाङानो ओमफ्राय ओरैनो बिना मा होनो डाइरेक्ट सिखा बानायबा 400 आरो ना ओमफ्राय जेनेबा नोंसोर डाइरेक्ट सिखा बानायबा 400 लायो नङा होमबा ओमफ्राय ओरैनो लहा होफैबा बेसे लायो लहा होफैबा बेयाव माने लहानि लोगो बाथ्रा दं लहानि लोगो बाथ्रा आच्छा मानोना सिगनिबो थायो मोजाङानो सिगनिबो थायो आरो थिगानो ना नै जा माबोरै खामानि नै खामाराव नायनाय जों ओरैनो नुनायावसो सर' नुयो खिन्थु जाय बानाय बिसोरसो मिथिगौ नै नाय बाब जा खाथ्रा बुदों नुदोंना नै नै खानदों औ बेबखाय खामारानो ओमफ्राय नोंसोर बहानि ओरैनो दाङारमाखा नै सिंग्रा दाङारमाखा आच्छा मोजाङानो औ नोंना एक नं सिलाकुटि आरोना मोजाङानो नै जाबायानो नै जंफार बानायबाय ना सिखायाव सिङाव सोग्रा नै जा मोजां मा बिथाङा बहानि धमा थिके আছে माने साथामबो खामार आरोना नोंसोरो थिगानो मोजां माने তিনজনৰ কামাৰ আৰু না ঠিকে আছে ভালকৈ ইমান ধুনীয়াকৈ বনালে এইটো কি পুৰাণা বনাইছে না নতুনকৈ বনাইছে পুৰাণাটো ৰিপেয়াৰিং কৰিবলৈ দিছে মানে বড়োত ফিঠাই নাই আৰু না অসমীয়াত কি কয় এনে আমি বড়োত যদি ফিঠাই নাই ক'লে ৰিপেয়াৰিংটো কি কয় ৰিপেয়াৰিঙে কয় আচ্ছা ঠিকে আছে আচ্ছা আচ্ছা এই মানে এনেকুৱা ধুনীয়া চোৱা এইটো ওপৰলৈ কিয়া ওপৰত কেনেকুৱা ৰছী দি পেলাই এনেকুৱা বনাই দিয়ে আৰু না ৱাও ধুনীয়া লাগিছে দেই ओमफ्राय बे मा दाम नै बेफोरो खंखाय खंखाय मा खामयो मा बुङो बे माबा माने 600 आरो 500 आच्छा ओमफ्राय माबा बोग्रा आरोना बेयो मामोनलाय नोंहा माबा बोग्रा नामा बेयो मा दंफां दानि बोग्रा ना नै बेफोरो औ माने बे खदालफोरा मा दाम मोननो खदाला 350 आरो ना थिगानो दे मोजाङानो ना दा मोजांखा itu ki tani lagi hawa wala nagi bebatai mangkara hawa angkara na deh थिगानो wow nah ini ji मोजां orang kadang नायनानै ला बिनि उनाव नै माबा सिगनसे बुसिगोन ना आच्छा बेखौ मानो थाखाय उननो बेखौ मानो फिथाइ नायनो थाखाय उनो आरो ना गोदान सिखा बानायफिनबाय गोजाम सिखाखौ ना औ औ थिगानो मोजाङानो दे बिदिबा ना दे मोजांबा दे फाइथि जाम दे थिके আছে थेंक इउ नै जा जान्थिफोरा जा मोजां मोजां आदा ओरैनो जान्थिखौ बेसेसो फानो 350 आरो ना आदाया बहानि ओरैनो बर'मानि मोजाङानोलै ना साफा साफा बे मा जें खदाल ना जें खदाल गंसेयाव मा दाम 180 बेफोरलाय नै दाथ' आबादनि समाव माने कर्निफोरा मा दाम 90 टाका ना आच्छा थिगानो बेलाय माथो साबुल बेसे हरखो 600 थिगानो दा मोजां मोजां दं नै आदानियाव ना मोजाङानो फैनानै लानो हायो नोंथांमोना ओरैनो खुख्रिया मा दाम होनो आदा बे खुख्रिनि दामा मा दाम ओरैनो 1200 आरो ना मोजाङानो मोजांखाना मा बुङो बेखौ दाउसेन दाउसेन रुवा ना मोजाङानो औ जा मोजांखानो खुख्रिया वाव धारानो ओरैनो बेसेबां बुंदों बेफोरखौ मोजाङानो ना नै बेफोर मा बुङो नालेंखर लारु बानायग्रा बेखौ मा होनोमोन आदा सुरका आरो बटियानो सुरकाबो दंबावो नै मोजां 1000 खुख्रि ना जा मोजां नै गोदोर साफा औ
आदानियाव जेनेबा बुस्थुफोर लांनो नागिरबा माबोरै लांनो हागोन दा बरमायावथ' खायसे खायसे थांस्लाबा नों मा हाथाय बुयो ओरैनो आच्छा आच्छा ओमफ्राय ओरैनो आदाया कन्टेक्ट नाम्बार खोन्थानायबा हामगौमोन माने जाहाथे गुबुना माबायो नोंनियाव डाइरेक्ट कन्टेक्ट खालामनानै न'आवबाबो लायनो हायो नङा होमबा 7099978787 दे आदाया खोन्थाखाबायना नोंथांमोना आदानियाव फन खालामनानै लानो हागोन फुख्रि नांगौ सिखा गोदोर नांगौ नै जा साफा साफा जा मोजां मोजां ना नायनानै ला आदानियाव जामलांबाय थागोन ना रुवाखौ आदामोननि दखानाव जोंहा बिथांमोनाबो आदामोनाबो बर'आनो जा मोजां मोजां माबादों नङा होमबा नै मा होनो बासन बर्तन फानग्रा आदामोनाबो जि मोजां आरोना बर'नि गेजेराव हांसो खुरै फानदों आदामोना ना औ आच्छा औ अजन हिसाबै फानो आरोना ओरैनो बेफोरो नै माबो होनोमोन औ गाहाम मा दाम मोनो बेफोरनो 1100-1200 किल' आरो ओमफ्राय नै बेफोरो एलुमिनियामा आच्छा दे थिग औ सिलभारा ना औ दा मोजां मोजां आदामोना ओरैनो मा मा लाबो नै बेफोर ना मा लाबो ओरैनो काहानि खांसि आरो औ काहानि खांसि गामफोर औ हाबाफोराव खायसे लांनोबाथाय लांनो हाबाय नङा होमबा सानफ्रामबो बाहायनाय थानाय बुस्थुखा बेफोर नङा होमबा आदामोनदो जेनेबा कन्टेक्ट लानोबा माबोरै खालामनांगोन औ जेनेबा खायसे लांनो नागिरो दा बेहाय इउटुबाव नायनानै लांनो नागिरगोन नङा होमबा होमबाने आदामोनदो कन्टेक्ट खालामनांगोन होमबाने माबोरै खालामनांगोन दे होमबा दे खोन्थाना नाय 76 37 06 7460 600 251 7028 आच्छा थिगानो मोजाङानो आदा जोबोर मोजां नै बे सारायफोरा मा दाम आदा किल' 350 आच्छा थिगानो मोजाङानो आरो ना बा स्कुलबो लाबबाव नै सैमा खानाय दरजा खानाय नङा होमबा मोजां मोजां नै औ बे बये 350 आच्छा औ बेखौ मा बुङोमोनलाय बाबु घन्टा हाजावग्रा आरोना हाजावग्रा नै बाबु घन्टाया 350 औ औ औ औ औ औ औ बे मा बुङो बेखौ मा बुङो आच्छा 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 जानानै मोजां मोजां नै नायनानै लानो हागोन आरोना आदामोननियाव आच्छा बे बेसे गोलैगोन बे औ आच्छा आच्छा औ आच्छा दे थिगानो औ औ औ औ तारमानेखौ खोन्थाखाबाय माबानो रायलायनो मोना गोजोननाय मोनबाय आदा दा नोंथांमोननिया दे साबायखर ককাই ভাল না ঠিকে আছে চুলি কাটিছে আকৌ না কিমান এনে লয় এনে চুলি কাটাত কিমান লয় দাম কিমান লয় নে এজন মানুহ 40 টকা কয় না ঠিকে আছে এনেতো ভালকে চলিছে আচ্ছা এনে ঘৰ ক'ত আপোনাৰ আচ্ছা বুনবাৰী ওচৰতে আনা না ঠিকে আছে আপুনি এনে কি বাজাৰ কিবা কৰে আচ্ছা দুটা বাজাৰ না এটা বৰবৰী আৰু সিংৰা বজাৰ আছে ঠিকে আছে দেই এনে এদিনত কিমান মান কাটিবলৈ পাৰে আচ্ছা আচ্ছা অকণমান কমকৈ আহি না আজিকালিতো চবকৈ বিশেষকৈ দোকানত যায় না নহয় কিন্তু তেহলীয়ে ইয়াতে আহিবলৈ লাগে হয় না নহয় ককায়ক চাবলৈ লাগিব হয় না নহয়
ঠিকে আছে ককাই দেই তোমাৰ লগত কথা পাতি বহুত ধুনীয়া লাগিলো না ঠিক আছে থেংক ইউ